Hello guys, नै भिडिअ लाना फैलायबाय जोंहा फोथारावहाय एसे माइ गायदों दा जोंहा हाल जांख्रा दा स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जानियावहाय सोर सोर फैदों नै जा आनैमोन फैदों बेनिफ्राय जा आंनि फंबायनि उन्दैफोर दङ आरो जोंहा नै एकदम माने जों आंनि लोगो फ्रेन्ड लोगोनिनो माने बिथाङाबो एनडिबिआव दंमोन गोदो गोसोआ सारेन्डार जाबाय बेबो दङ माइ गायनायफोरा जादों खबरफ्रा एसे बुंहरलाय मोजाङानो मोनदों माथो माइ गायनायखौ मोजां मोनदों आच्छा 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 ओमफ्राय माबा माबि जाहोगोन नामा मालिकफ्रा मा जाहोगोननो आच्छा नै सासे आब' आं गिथ' गिनानै गायनो हायाखै एकदम बेलावनो बेलाव दं नामा बिरादनो देन्जार दं आच्छा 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 बेलावबो दं जाहैबाय हायोथ' आरो गसाखौ फिसा फिसा होब्रा गसाखौ फिसा फिसा नांगौ ना नों गायनायखौथ' उननिफ्राय सोलोंनायब्रा मानसिया आच्छा आङो गोदो जेब्ला एनडिबि आफादाव दंमोन अब्ला आङो 2007आव मालायनि न'खराव थानानै माइ गायनो सोलोंदोंमोन दा स' गाइस नोंथांमोननिसिम आं मोनसे मेसेज जाहाथे जों जेब्ला एनडिबिआव दङमोन अब्ला जोङो गोदो मालायनि न'खराव हालेवनायाव थायोमोन बिनिफ्राय माइफोर गायफालाबायोमोन जों अब्लानिया एसे एसेयैनो गायै गायैनो जों रोंदावलांदों आरो मा दा नायलांबाय थादो दे मानसिया हामारो बिथाङा আজি আমার ধান বিক্রি করা হইলতে শেষ হব আর ন তো ফ্রেন্ডস তোমালোকে অকণমান চাব পাৰিব আমাৰ পথাৰটো ইমান বেছিকৈ আছিলোঁ এতিয়া ৰুই শেষেই হ'ল আৰু ন আজি মানে হাৰিয়া চ' আমি তামোল খাব বিচাৰিছোঁ তামোল খুজিছোঁ এটা দিয়ক তামোল ধোৱা নাই নেকি তামোলটো এতিয়া আমি তামোল খাব বিচাৰিছোঁ এতিয়া তামোল খাম কণ্টেক্ট পিছতে মানে আমি ধানটো ৰোৱাটো শেষ হ'ব আৰু ৰুণীবিলাক দেখি আছে না কেতিয়া শেষ হ'ব বাইদেউ হা চ' 4টা বাজিব বোলে এতিয়া আপোনালোকক দেখালোঁ सालां जिरायनो नागिरदों आरो ना मयला पार्टिया देखायलांनोसै नोंथांमोनखौ apa salang sini apa mampir ke mana mana jatuh bayi sana pada sahur bayi apa salang ini lalu sah kayak kiri ya বাইদেউ কি কি চালৰ কি কি খুৱাই দিলে এইটো লাল এইটো হল বিস্কুট আচ্ছা এইটো বি কাম কিবা দাম কম একদম বহুত টেপৰা মালিক মালিক টেপৰা মানে আচ্ছা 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 মানে চিপৰা আছে মানে আমাৰ বাইদেউ কৈছে কিবা চাউল বোলে মিঠাইখিনি মানে কি বুলি কৈছে আপোনাৰ ভাল বিস্কুট দিয়া নাই বুলি কৈ আছে এতিয়া এতিয়া আমাৰ লাপুকি চাপুকি এজন আছিল মাবাयदि दे बिस्कुटआ नोंना गोथाव So guys नुदोंना बेनो आरो फोथारा नेक्स्ट भिडिअ नुलांबाय थागोन नोंथांमोना मोजां गाज्रि दा फोथाराव आं दान्दिसे सम ब्लग बानायदों बेयो नाला माइ गायनाय
आरो ना गथ'फ्रा उनाव जिखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय नुदोंना नोंथांमोना बेनो आरो